खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायबाय आरो दिनै जोङो जा बाथ्राखौ रायज्लायगोन सावरायलायगोन बे भिडिअआव नोंथांमोना नुनानै निजेखौनो निजे बिराद माने गोरिब आरो निजेखौनो निजे नोंथांमोना सानगोन जे जों आसलते सोरनो भट होनानै जोङो जोंनि हादोरखौ सलायनो थाखाय आवगायनानै हरो। दिनै रिल्स भिडिअ फैनायनिफ्राय सुबुंफोरा बारा निउसफोरखौ बिलिभ खालामा जालांदो, निउसफोरखौ बारा नाया जालांदो। निउस नायोबाबो सुबुंफोरा बांसिनानो इउटुबफोराव नायो, सोरबा पार्सनेल चेनेलफोराव बेयाव थार बाथ्रा बुङो, सैथो बाथ्रा बुङो। आरो बिदिनो बिजेपिनि गोबां रोखोमनि लिडारफोरा गाज्रि गाज्रि भिडिअ बे सान्दै भाइरेल जागासिनो दोङो आरो बे भाइरेल जानाय भिडिअफोरा ओरैबायदि जायखौ आं नोंथांमोननो बे भिडिअआव खोन्थिनो हानाय नङा, मानोना बे भिडिअआ जोबोद माने क्लियारै दिखांनाय किसुमान भाइरेल भिडिअ। थेवबो आं नोंथांमोननो मोनसे मोनसे खिन्थालांनि माबोरै बेफोर भिडिअआ ओंखारदो। बे जाबाय सासे बिजेपि लिडारनि फिसाला जायहा 130 भिडिअ खनसेदोनो भाइरेल जायो आरो बे भिडिअफोरा सबखौबो लगायजोब्बाथाय गंसे फिल्मनि बायदि जागोन। ओरैबायदि बिथांमोना खामानिफोरखौ मावगासिनो दोङो बिजेपिनि गोबां लिडार। आरो बे बिजेपिफोरा जेब्लाबो बुंनानै लाया जे गावसोरनि होननानै। सासे हाइवेआव बेफोरबायदि खामानि मावनानै नोंथांमोना फेसबुकफोराव इन्स्टाफोराव नुनो मोन्दों ठाकर होननाय। बिथाङाबो बे भिडिअखौ मा बुंदो जे बे आंनि भिडिअ नङा आरो सोरनिबासो आंनि बायदि मोखांनो बियो बेफोरबायदि बुंनानै जाय बे भिडिअखौ भाइरेल खालामदोंमोन बैसोरखौसो साख्रिनिफ्राय बहनना हरदो, जाय हाइवेआव माने CCTVफोरखौ इन्सट्राक्सन खालामबाय थायो, चेक खालामबाय थायो। बैसोर सानै मानसिखौसो साख्रिनिफ्राय बहनना हरदो। नै सासेखौ नाय, बे बोराय मानसि झारखन्डनि ना बिहारनि बे भिडिअआ भाइरेल जादोंमोन। 80 बोसोर बैसोआवबो बियो बेफोरबायदि खामानि मावबाय दोङो, बेफोरबायदि सभाबखौ गाराखै, जाय बिबो बिजेपिनिनो सासे MLA मोन। गतिके बेफोरबायदि मोनसे मोनसे बुंनो थांबा जोबनो थाङै भिडिअ, जोबनो थाङै केस आंनि आखायाव दं। आरो दिनैनि जुगा ओरैबायदि जाहैदो, माने बे भारतनि जेसेबां आयेन कानुन दोङो बे गासै आयेन कानुना अनलि फर गोरिब। गतिके गोरिब जानायानो मोनसे पाप रखम जालांदो। गोरिब जानाय माने मोनसे बिराद गेदेर दाय रखम जालांदो। नोंथांमोना जेसेबां हागो नांगौ बोथिसे जायालासेनो था, थेवबो बेंक बेलेन्स बानायनो नाजा। बेंक बेलेन्सआव ओरैबायदि रां जमाय जाहाथे सोरबा नुबाथाय बुङो एथ' RBIनि मिसिंसो सं, बेफोरबायदि जाहाथे बुङो। मानोना नोंथांमोना नुनो मोनो गोरिबनि सायाव माबोरै जोंनि भारतआव दा अत्याचार सलायबाय दङ। गोरिबि हाथाव माने गोरिबि हाथाव माने दा ओरैबायदि जाहैबाय दङ जे गोरिबफोरखौ बुथारनानै सेस खालामदो, अब्लासो बे हादोरा माने बिसोर डेभेलपनि नामाव ओरैबायदि खामानि किसुमान मावबाय दङ। नोंथांमोना नुबाय दोङो न'फोरखौ सेफायना होनाय, बाजारफोरखौ JCBफोरजों सेफायजोबना होनाय, सोरबा थेला गारियाव पानिपुरिफोर फाननायफोरखौ सेफायना होनाय, बेफोरबायदि अभाब गैया। आरो बेफोरो गासैबो जानो हमदो बे ससियेल मिडियानिफ्राय। आजिखालि आखाइ आखाइ मबाइल दोङो आरो जेराव जाबायदि बेफोरबायदि केस जाबानो सोरबा भिडिअ खेबनानै बेखौ ससियेल मिडियायाव हेगारना होयो आरो भाइरेल जायो। टाउन सहरफोराव नोंथांमोना नुनो मोनो सोरबा गोरिबनि गारि गंसे जुदि न' पार्किंआव दोङोबाथाय बिखौ माबोरै सिला बायदि साबखांनानै बिसोरो लानानै थांगोन। नाथाय बेयावनो सोरबा मन्त्रि MLAनि गारि गंसे जुदि न' पार्किंआवबो दोङोबाथाय बे पुलिसफोरा हिम्मत गैया जे बे गारिखौ बिसोरो लाना थांनो। बिसोरनि बै लावथिया खालि गोरिब मानसिनि थाखायल' बिसोरनि लावथिया
गेदेर गेदेर क्रिमिनेलफोरखौ हमनो हाया जोंनि भारत हादरनिनो जि मानसिफोरखौ होबथानो थाखाय बे इमान बुजा बुजा पुलिस इमान बुजा बुजा आर्मिफोर लगायना होयो बे सरकारा नाथाय बे हादोरावनो जोंनिनो सुबुंफोरखौ पाकिस्ताननिफ्राय फैनानै सोरबा आतंकबादिफोरा गावथारनानै थायो आरो बिखोरखौ हमथानो थाखाय सरकारनि जेबो माने जिम्मेदारि गैया दायित्व गैया बेफोरो गतिके बेफोरबायदि दिन सफैबाय नोंथांमोना बिनि थाखायनो आं गले गले प्राय आङो पलिटिकेलनि भिडिअ बानायबा नोंथांमोनखौ आङो बुंबाय थायो भट होगोन ना नोंथांमोना सानै हयै हो पार्टि नायनानै जेब्लाबो भट होनाङा गोरों गोरा मोजां स्वभाबनि सुबुंफोरनो भट होनांगौ अब्लासो बिसोरो बुजिनानै मोनगोन जे जोङो मा भुलखौ खालामदों दिनै जोंनो भट होनानै बिसोरखौ राजा बानायो आरो बिसोरो 5 बोसोरनि थाखाय थांनानै इमान गेदेर गेदेर किसुमान खामानिखौ मावो जोंनि सायाव इमान अत्याचार खालामो बेफोरखौ जेब्लाबो सहायनो थानाङा 5 बोसोर उनावनो बिसोरखौबो बोख्लायना गारनांगौ जायफोरा बेफोरबायदि खामानिफोरखौ मावो दिनै भारत हादरनि बर्डाराव थांनानै जाय आर्मि सिआरपिफोरा बेफोरबायदि साख्रि दिहुनदो बिथांमोना जे 4 बोसोरल' बे साख्रिखौ मावनो मोनगोन बिसोरनि 4 बोसोरा माबायदि जानो हागौ बै 4 बोसोरनि थाखाय साख्रि मावनो थांनानै जुदि सोरबा जिउ गोमालाङोबाथाय बिनि दायित्वखौ सोर लागोन दिनै एमएलए मिनिस्टार खनसे जाबानो बिसोरनि टेक्स फ्रि बिसोरनि फ्लाइटआव फ्रि ट्रेनाव फ्रि जेखै थाङो बेयावनो फ्रि गासैबो नाथाय जुद्ध नांनो थांनो थाखाय बिथांमोना बुङो जे 4 बोसोरनि थाखायल' साख्रिया माव होननानै जायखिजाया बाराद्राय बुंबा आरो गोबां ओंखारलांबाय थागोन नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो कमेन्ट बक्सआव लिरहरबानो जाबाय आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।